खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 20 मार्च 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। क'क्राझार जिल्लायाव KLOनि मुं लानानै उदखार खालामदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुफेल्लायाव माखासे उदखारिफोरा KLO उदखारि आफादनि मुं लानानै लाख लाख रां दाबि खालामदों। गासै 7 फालांगिरिफोरनियाव लाख लाख रांखौ दाबि खालामनायखौ लानानै फालांगिरिफोरा गिखांनाय फोरमायदों आरो गिखांनानै पुलिस बिफानखौ बे जाथायनि सायाव नोजोर लाखिनो थाखाय खावलायहरनाय जादों। फ्लाइटनि सिङाव सिगारेट सोबदों, बिरि सोबदों। बेंगालुरुनि इन्टारनेशनेल एयारपर्टआव सासे सुबुङा इन्डिग' फ्लाइटनि टयलेट सिङाव बिरि सोबनायनि जाहोनाव रैखाथि हान्जाजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दावबायारिनि मुङा जाबाय सिहारि चौधुरी आरो बियो आसामनिफ्राय बेंगालुरु फारसे थांगासिनो दंमोन आरो बियो इन्डिग' फ्लाइटआव बे जाथायखौ खालामदोंमोन। प्रमद बर' बिथांखौ सोंखारिनाय माने बिटिआरनि 30 लाख रायजोफोरखौ सोंखारिनाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ गाज्रि रावजों सोंखारनायनि सायाव मुनमुन ब्रह्म बिथांनि हेंथा बिटिआरनि EM निरुत स्वर्गियारि बिथाङा गोख्रों बिजाथि फोरमायदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला UPL BJPनिल' चिफ नङा, बिथाङा 30 लाख रायजोफोरनि चिफ आरो बिथांखौ सोंखारनाय माने बिटिआरनि 30 लाख रायजोफोरखौ सोंखारनायनानै रोखा बुंथिदों। गुबुन फारसेथिं EM राकेश ब्रह्म बिथाङाबो मुनमुन ब्रह्मखौ समाजखौ मुगैग्रा, जुमुदै गारनो हाग्रा, रायजोफोरखौ जुमुदै गारलाग्रा मानसि होननानै रोखा बुंथिदों। बिथांमोना मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। UPL BJPनिल' चिफ नङा, बियो 32 लाख जोंनि जनसाधारननि चिफ। बिथांखौ गाज्रि बाथ्राजों सोंखारिनाय माने जोंनि बिटिआरआव थानाय 32 लाख सुबुंफोरखौ सोंखारिनाय जायो। बिथाङा मुनमुन ब्रह्मआ BTCनि चिफखौ बा BTCनि बे चेयारखौ सनमान होआखै माने बिथाङा बुजिनांगौ। परबतजरानि MCLA मुनमुन ब्रह्मआ बिटिआरनि चिफ बिथांखौ दिनै जोबोद सोंखारिदों। आसलते बिराद लासिं बाथ्रा आरो बिराद लाजिनांगौ। जाय मानसियानो केरेक्टार लेस, जेरावनोखि मानसि समाजखौ मुगैनानै जुमुदै गारनो हाग्रा, बिटिआरनि रायजो राजाखौ जुमुदै मुगैग्रा मानसि आरो जाय बेकग्राउन्डनिफ्राय फैदों जोंहा सन्देह दं बिथाङा माबायदि रिलेसन लानानै थांनानै दङ। बे मानसियानो दिनै लासिं मानगोनां जोंनि प्रमद सार बिथांखौ, जाय मानसियानोखि 15-20 बोसोरनि समसिम जोंनि जाथिखौ बोखांबोनो थाखाय, सिलाय लाग्रा मानसिफोरखौ फोजोबनो थाखाय, सान्थि लाबोनो थाखाय खामानि मावनाय बिथाङा गाज्रियैनो सोंखारिदों। बेखायनो आं मुनमुन ब्रह्म बिथांखौ बुंदों जे नोंथाङा जि केरेक्टारनि मानसि, नोंथाङा गावनि जिथु मेन्टेल स्टेटास बेखौ फाहामनानै ला आरो साइकेट्रिकनि हस्पिटालाव नोंथाङा थांनांगौ। खारन नोंथांनि जि एक्टिभिटि, जि बेबहार पाति बे एकदम नर्मेल नङा, कमप्लिटलि एबनर्मेल। आरो नोङो जि रोखोमनि बिटिआरनि मानसिफोरखौ मिसलिड खालामनाय खोथा बुंगासिनो दं। सानसे जोङो बेखौबो खोनादों नोंथाङा बिटिआरनि चिफनि अबेबा मोनसे खथायाव माबा फैसा सानग्रा मेसिन दङ, बेफोरबायदि जि नंखाय खोथा बुंनानै रायजोफोरखौ फोसावनो सानदों। आं नोंथांखौ बोसोन होयो, परबतजरायाव BPFनि 15 बोसोर सासनाव जोंनि बे बिटिआर हालामनि 40टा समस्तिनि भितराव सबनिसायबो गाज्रिसिन समस्ति नोंथांमोनानो खालामना दोनदों। रायजो राजानि जि लामा नोंथांमोना फैसा थाखा जाख्ल'जोबनानै बेवहाय जेबो अबस्था दोनाखै। हाग्रा महिलारि बिथांखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा साबायखर बावदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला जुदि आंखौ बोखारनानै गासैबो मोजां जायोब्ला बोख्लायनाया मोजां होननानै रोखा बुंथिदों। मैं धन्यवाद जनाइছো। नतुन कनसेप्ट लय, नतुन चिंता लय राजनीति करिब लागे। इयातो आरो बेलेग कब लगा नाइ। মোক হাতালি যদি সবৰো ভাল হয়, ভাটাই ভাল। যদি থাকিলি ভাল হয় তো থাকাটো ভাল।
এইটো ৰাইজে ঠিক কৰিব গণতন্ত্ৰ আপোনালোকে এটা এনালাইচিছ দিয়ক যোৱা 30-40 বছৰত কি হৈছে কি হোৱা নাই এটা এনালাইচিছ সমীক্ষা এটা আপোনালোকে দিয়ক হুবাহুব তেখেতৰ প্ৰশ্নক মোৰ প্ৰশ্ন তেখেতত কৰাতকৈ আপোনালোকে এটা এনালাইচিছ ওলাওক আচলতে কোনফালেদি বড়োলেণ্ডখন গতি কৰি আছে আগত কি আছিল এতিয়া কি আছে এইটোৰ ওপৰত আপোনালোকে সুন্দৰ এটা এনালাইচিছ দিয়ক नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि